2014 BJPआव हाबमानि BJPआव हाबका प्राय आं 12 बोसोर एक जुगुंखा आं BJPआव हाबका तारमाने नायनायखा BJP ओंखा बुकारनि नक ताक फाइमानि ओंखा आनि नक BJP आबोके बायरेनि नक सोंखा ताबो फाइमानि ओंखे आनि बुफान नक आं किफिलwi फाइखा आं नायनायखा BJP बुसुक जरा ताम दं 12 बोसोर एक जुग samung tangnai फानो आं आरो जागा कुनु फल जाजागिया बोलते BJP हो जे नाइमानि कुनु बुथाइ थाइमानि लामास पुरैखा आं उसुक बोसोर तंखा आरो नगो तंगै आं जक साइमानखा ताइ कुनु कुरैयर ताम तं जुमला सिमि तं बुइनो त असुक सुबा खाबले BJP ना आं 12 बोसोर चुबाय नायखा आं ताबु महाराजानो सुबानाय महाराजा त आनि तिपुरा सानि बाय खाख्लाब सिरै मखल मुक्ति खिगलाय बतो रिङै तंब्लै आनि नगसे आं samung tangसिनै ताबु आनि बुबा ग्रानासे आं नगै नेक्स्ट जेनेरेशन चिनि सेराय खुब बरफ तन्नानि जरा बरफ परिनानि जरा आरो जागा रुमानि स्क्रिप्ट नि सानो आबो बोरि जागि आं उइतं आ पार्टी न तनय बनरो राजत्व खाययावै बन खिबिरि खायके तामुंबा बुफान ताम हने मा हने के 184 जन राजबंश नि जों साया देबा आबो सिनि फांया दे ओ खानि बुबा ग्राया दे गिनि नगो आं तांसिनि बरिन मोहन त्रिपुरा